मुनमुन ब्रह्मआ बिटिआरनि चिफ बिथांखौ दिनै जोबोद सोमखारिदों। आसलते बिराद लासिंसिं बाथ्रा आरो बिराद लाजिनांगौ। जाय मानसियानो केरेक्टार लेस जेरावनोखि मानसि समाजखौ मुगैनानै जुमुदै गारनो हाग्रा बिटिआरनि रायजो राजाखौ जुमुदै मुगैग्रा मानसि आरो जाय बेकग्राउन्डनिफ्राय फैदों जोंहा सन्देह दं बिथाङा माबायदि रिलेसन लानानै थांनानै दङ। बे मानसियानो दिनै लासिंसिं मानगोनां जोंनि प्रमद सार बिथांखौ जाय मानसियानोखि 15-20 बोसोरनि समसिम जोंनि जाथिखौ बोखांबोनो थाखाय सिलाय लाग्रा मानसिफोरखौ फोजोबनो थाखाय शान्ति लाबोनो थाखाय खामानि मावनाय बिथाङा गाज्रियैनो सोमखारिदों। बेखायनो आं मुनमुन ब्रह्म बिथांखौ बुंदों जे नोंथाङा जि केरेक्टारनि मानसि नोंथाङा गावनि जिथु मेन्टेल स्टेटास बेखौ फाहामनानै ला आरो साइकेट्रिकनि हस्पिटालाव नोंथाङा थांनांगौ। खारन नोंथांनि जि एक्टिभिटी जि व्यवहार पाति बे एकदम नर्मेल नङा, कमप्लिटलि एबनर्मेल। आरो नोङो जि रोखोमनि बिटिआरनि मानसिफोरखौ मिसलिड खालामनाय खोथा बुंगासिनो दं। सानसे जोङो बेखौबो खोनादों नोंथाङा बिटिआरनि चिफनि अबेबा मोनसे खथायाव माबा फैसा सानग्रा मेसिन दङ, बेफोरबायदि जि नंखाय खोथा बुंनानै रायजोफोरखौ फोसावनो सानदों। आं नोंथांखौ बोसोन होयो, पर्बत जरायाव बिपिएफनि 15 बोसोर सासनाव जोंनि बे बिटिआर हालामनि 40टा समस्तिनि भितराव सबनिसायबो गाज्रिसिन समस्ति नोंथांमोनानो खालामना दोनदों। रायजो राजानि जि लामा नोंथांमोना फैसा थाखा जाख्ल'जोबनानै बेवहाय जेबो अबस्था दोनाखै। नोंथांनि बिगुमै आरो नोंथां बिबोनां नोंथांमोना सानैजों फेमिलि केन्द्रित लोगो जालायनानै बे फैसा माखासेखौ जादों। आरो आंहा सन्देह दंबावो नोंथांनि जि दा MCLA फान्डनि 50 लाख खरि मोननाय रां नोंथाङा बबे गामियाव न' गंसे लुना होदों बेखौ जुदि जोंनो रायजोफोरनो खोन्थाना होयोबा जों जोबोद मोजां मोनगोन। आरो नों जाय बाथ्राखौ बुंदों BTC सलायदों ना BTR सलायदों, जों BTR सलायदों बेनि प्रमाणखौ रायजोआ मोनदों। मानोना BTR एकर्डआवनो जोंनि जि गफुरसिमहालागै एक्सटेनसन जानायनि एकर्ड, बे एकर्डआ दङ। आरो शान्ति सुक्तिखौ सोर खालामदों बे खोथाखौ बिटिआरनि रायजोआ मिथिगौ। शान्ति लुबैग्रा मानसिया सोर बे बाथ्राखौ बिटिआरनि मानसिया मिथिगौ। आरो मानसि बुथारनायनि जि हाबाफारिफोरमोन सोरनि सरकाराव जादों बेखौ मोजां मिथिगौ। 1000निबो बारा मानसि बिपिएफनि सरकार समाव बुथारनाय जादों। आरो दा जोंनि नैबे बाक्सानि आरो उदालगुरिनि जि नोंथांमोना बुंबाय थादों बे बाथ्राया बाक्सानि जि गावथार जानाय सुबुं बे बिथाङा डाकाइतखा, बेखौ गासिबो मिथिगौ, थानायाव मिथिगौ, गामिनि रायजोआ मिथिगौ। बेखायनो जाय मानसिया गाज्रि डाकाइत बे मानसिया गावथार जानायाव जेबो साननांगौ गैया। बे साहे केनारामानो जाया, सोरबा गेनाराम जाया, मेनाराम जाया, बेयाव जेबो साननांगौ गैया। गाज्रिया गाज्रिखा। आं बेखौसो खावलायदों, हाथियार लानानै हाथियार दैहो आरो जोंनि ओनसोलखौ गुदुं खालामनाय जि षड्यन्त्र खालामबाय थानाय माखासे दैदेनगिरिफोर दङ, बेफोरबायदि दैदेनगिरिफोरखौ जोंनि समाजनिफ्राय बोखारनानै गारहरथारनांगोन। आरो मालायखौ दाय होआगारा पर्बत जरा समस्तिखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि खामानिखौ नोंथाङा मावनांगौ। मानोना नोंथांनि जि नांजाबनानै थानाय जि लामा सुकानजरा टु सिल्किकाटा, बे लामाया जोंनि गुडविल मिशनजोंनो मावजानाय। आरो बेनिफ्रायबो गरायमारि टु सिल्किकाटा 12 किल'मिटार लामा, जायखौ 17 बोसोर बिपिएफआ मावाखैमोन, बेखौबो जों दिनै गुडविल प्रजेक्टजों मावखांबाय। आरो बेबायदिनो 7टा लामा आरो गुडविलजों नैबे मासाव कमप्लिट जानो थांगासिनो दङ। बेनि बादैबो हाजासे लामा जों फैगौ बोसोराव पर्बत जरायाव खामानि मावनो थांगासिनो दङ। 10 करोड़ टाका होनानै जोङो गामि गामि मिटिं जानायनि मोनसे आसनि लानानै मैया नोंथांनि समस्तियाव हाजार मानसिनि सिगाङाव जोङो रादाय होबोदों। बेवहाय जोङो मिटिं जाग्रा न', क्लाब न', डेभेलपमेन्टनि खामानि मावनो थाखाय। गतिके नोंथाङा बायजो खोथाखौ माथा मारियागारा। जिहेतु पर्बत जराया मिथिंगानि समायना रमायना अनथावथाव मोनसे समस्ति, बिटिआरनि सबनिसायबो साबसिन समस्ति। बे समस्तिखौ नोंथाङा गाज्रि, किन्तु नोंथांनि बे गाज्रिखौ पर्बत जराजों जा कानेक्सन खालामनानै दाहो। खारन पर्बत जरा होनोबा बेवहाय जोंनि ब्रह्म धोरोमनि फोसावगिरि गुरु कालिचरण आफानि नामा बेयाव लोब्बा थाफैयो। गोमोथाव सोमोथाव सरेश्वर बिला बेयाव नांफानानै थायो। मा महामाया गोथार जोंनि बे थाना लोब्बा जानानै थाफायो। बेनिखायनो बे थावनियाव
बे हायाव नों बायदि मानसि जन्म जानायाबो जोबोद मुगैथाव आरो बिराद लाजिसिंथार